जों जतबो साइमोना जे तिनि जानुवारि तालनि 19 हायाखैबा 19 तारिख साल जोंनि बिसिखौ तालबाय बाक्सा जों ताबक जों हास्ते मांखा बा वाल मानखा जों बिसिखौ साम थांगै बिसिखौ ताल फामिलि 2025 हायाखैबा 2025 बिसि होननाय ओ तालनि थिक जानुवारि 19 तारिख हायाखैबा 19 जानुवारिया जों तिनि जोंनि जे यक्सामानि साल जोंनि जे आमाने कक आसाइमानि साल जों आबनो बिसि बुरुम बुरुमनो पालाय फाइमानि हायाखैबा जों बिसि बुरुम बुरुमनो जों जोंनि त्रिपुरा सारंनि बिसिंतै जों 19 दफा त्रिपुरा सारंनि बिसिंतै जों हहम दहम खालायै जोंनि जे आमानि ककनो जों मुइतु खालायै तिसामानि पान्डा हायाखैबा जों ओ साल ओ दिनो जों गाहामखे हहम दहम खालायै हास्तियो जों पालायलायै नुइ तंमानि आबायखेबो थिक दिनैनि सालो दिनै 19 तारिख जानुवारिनि सालो थांनाय बिसि हायखेबो ताक्लानि बिसियो पालायजागनानि बागै थांतङो हायखेबा पालायजागो जों नुइ मांखाना रेलि सलाय तमने जों आं ताबक थिक फाइसबायजाक साउथ डिस्ट्रिक्ट हांकरनि बिलुनिया ICB कलेज रों थंनो खलागो नरक आं केमेरा सांने किसा फंनाय नरक नुइ मांखाना काबांमा हास्तिनि लुकरासिनि त्रिपुरा सरकनि जोंनि कानमुं सुमुं जोंनि श्री सिटी 19 दफानि त्रिपुरा सरक काबांमा हहम दहम खालायै रिगोनाय रिसा कानलायै रिसा सल्लायै जोंनि त्रिपुरा सरक जे 19 दफानि जे कालचार रंनो तैयै कानलायै हहम दहम खालायै कायसा रेलि जोंनि जे आमानि KOKBOROK आसामनि साल आबनो जों बिसि बुरुम बुरुमनो नुगै दङ हायाखैबा जों बिसि बुरुम बुरुमनो पालायनाय दङ जे जोंनि त्रिपुरा सरक आबो बायनो जों कायसा सिनि जागो आबो बायनो कायसा सिनि हिस्टोरिकेल जोंनि सुदु कक सिमिया जोंनि काबांमा हहम मुकुमु बाय गोदाल जाग जोंनि तेबो जोंनि सामों लोंमों कानमों जों कक सामों जों त्रिपुरा सा होनो जों सिनि जागो आबायखेबो नरक नुइ मांखाना काबांमा हास्तिनि लुकरासिनि जे रों सोलोङै तंनाय रक हायखेबा रों सोलोङै पालायजारकबो काबांमा हास्तिनि सिनि त्रिपुरा सरक सिनि साउथ डिस्ट्रिक्टआव कायसा कटर खायै पाला जाय दङ जे बिलुनिया हांकरफानि ICB कलेज थंनो खला थांनाय बिसि हायखेबो ताक्लानि बिसि बरक गाहामखे हहम दहम खालायै पालाय जाय दङ ताक्लानि बिसिबो बरक गाहाम गोरों खालायैनो जाहाथे कुनु केसे गोरों अंगियातैनो गाहामखे पालाय तंमानि नरक नुइ मांखाना बर ताबक बिलुनिया कलेज रोंनो खालानि सिमि रेले खायै yang बसकां टाउन फाइजों थां दङ जों जत हास्ते नुइ मानो जे 19 तारिखनि साल जानुवारि साल के जोंनि आमानि कक पालायजांमानि आमानि कक आसाय फालमानि आबो हायखेनो जों सारा त्रिपुरा हास्ते जों नुइ तंमानि के थांनाय बिसि हायखेबो सिनि ताक्लानि बिसिबो जों हहम दहम खालाय पालायलायमानि नुइ दङ नरक नुइ दंखाना काबांमा हास्तेनि त्रिपुरा सरक सिनि स्टुडेन्ट फायै ताबो हहम दहम खालाय हिमनाय दंमानि नरक बेनारबो सुजानो खाना दिनैनि जे सालमारि जोंनि बेलाय नांगौमानि साल जों हहम दहम खालायै जों ओ सालनो ओ दिननो जों पालायनानै नांमानि के आबायखेबो सिनि जे सिरि सिटी बा गोदाल जागसिनि जे लाइभ मागा सुजाकबा जों आबनो जों पयमाया जोंनि जे श्री सिटीनि जों आबरनो खिबि माया जों मुइतो खालायनो नाङो जतबो दिनैनि सालंखा बेलायखे तंथंमानि साल जों बिसियो वाइसा मानोसो ओ आमानि कक पालायजांमानि जों थांनाय बिसि हायखेबो जों ताक्लानि बिसियो पालायमानि मांपलि नरनो फुलै दङ साउथ हांकं फानि कायसा कटर खालायै जे बिलुनिया ईश्वर चंद्र विद्यासागर कलेज ताबक रों थंनो नरक नुइ मांखाना खाफानि ताहते बहुसम सिनि त्रिपुरा सरक काबांमा जे सिनि जे रिगोनाय रिसारंनो तैलायै हहम दहम खालायै पालायलाय दंमानि आं ताबक बिलुनिया सिनि टाउन फाइसबायजाक सिनि साउथ डिस्ट्रिक्ट हांकर फानांगै बेलाय हहम दहम खालायै पालायजाय दङ जों त्रिपुरा हास्तियाव नुइ मानो जे सिनि जुदा जुदा हास्तियाव पालायमा हायखेबो सिनि जे साउथ डिस्ट्रिक्ट कायसा कटर खालायै जे सिनि आमानि कक
आसामनि साल होनै जों पालायलाय दंमानि जों थांनाय बिसिनि हायकेबो ताक्लानि बिसि नरनो फुलुनि होनै फायसबाय नरनो मुखाना काबां मासिनि तिनि जाति प्रसारक सिक्ला सिक्ले रक सिनि जे कानमुं चुमुं रंना तयै आकयनो फायलायजाक सिनि खादुं खाजा खालाय दंथलाय माने जों लाइन बिसि हाबै फंनाय नरनो काबां मा खालायै नरनो मुखाना काबां मा हास्तेनि लुकुरक फायै आरो तिसारक होन्दि सिनि तिब्राजक सिक्ला रक फायै दंथलायै कहम दम खायै फायै ओ सिनि आमानि ककबरक साननो पालायलाय दंमानि जों हास्तेयो जों जत हास्तेबो नुय मानो जों जे हहम दम खायै पालायलाय दंमानि नर काबां मा ताबो हास्तेनि लुकुरक फायै काबां मा नायदि नरक सिनि तिब्रासरक जालाय सिक्ला रक होन्दि अब काबां मा हास्तेनि फायै सिनि हहम दम खायै सिनि जे यागो जे बेनातयै सिनि आमानि कक सानो नांनाय हायकेबा सिनि जे तिनिनि साल हायकेबा सिनि जे तिनिनि ओ जे नांकमानि साल बेलायखे सिनि बागै लाइबमा हिस्टोरिकेल जों फरायबो जों ताबो कलेज लाइबो जों नुगो जे ककबरक साबजेक्ट सिनि जे आगे ओ ककबरक नि सिमे जों आगे जे नुगो सिनि धनन्जय तिब्रा रक जे पलिटिक्स खायनाय रक ककबरक सबानि बागै काबांमा सबा खायमानि बिसिंतै तिनि ताबो सजरातै सिनि कलेज लाइबो जों ककबरक साबजेक्ट मानाय दङ सिनि ओ ककबरक साल जों पालाय सेंजामाने जों नुगो जे 90,079 ताबो सजरा तिनि बाय 47 इयार बिसि काय दङ सिनि आबायकेबो थांनाय सिनि जानुवारि 19 तारिखनि सालमारि हायकेबो ताक्लानि सिनि जे 2025 नि जानुवारि 19 तारिखआव जों जे आमानि ककबरक होनाय जों पालायलाय दंमानि नरक सिनि जे सिरि सिटियो दङ सिनि लाइबमा दङ सिनि हिस्टोरिकेल दङ जों आबनो पंनानै कुनु आबो गरै जों आबनो मुइतु खालाय नाङो जे सिनि 19 तारिख हंके सिनि जानुवारि 19 तारिख हंके जों जतबो सिनि तिब्रासर आजुगै दंलाया नरक नुय माखाना काबां मा हास्तेनि लुकुर फायै आरो हहम दहम खालाय जे सिनि तिब्रासा चाला सिक्ला रक सिनि जे कानमुं चुमुं सिनि जे सिरि सिटिनि जे लाइबमा बाय जे गोदाल जाक सिनि हहम दहम खालाय पालायलाय दंलाय माने नरक नुय माखाना जों हास्तेगो नुय माना जे सिनि हहम दहम खालाय जों बिसियो वाइसा ओ तंथक ओ जाथक मानो नरक नुय माखाना जतबो यागो सुइजाक जे कायसा बेनानि बिसिंतै मानि ककबरक ओ कंनो मा सानाय आकंनो मा पलगिया होनै जों आबायकेबो जों मांपलि तिसागै फलुइ दङ नरनो जों ताबक साउथ डिस्ट्रिक्ट हांखरपानि बिलुनिया कलेजनि रोंथंनख्लागो फायसबायजाक जों ओ कलेज रोंनख्लानि सिमि ताबक रेलि खालायै बिलुनिया टाउन हायाकेबा बिलुनिया सहर गुरि दंलायो नरनो मेखाना काबां मा हास्तिनि लुकुरक फायै सिनि जुरा आमचाइनि सिनि तिब्रासरक फायै सिनि जे 19 दफानि तिब्रासरक जतबो खाबाक्सा खालायो जतबो खाबाक्सा दंथलायो जाते हहम दहम खालायो सिनि जे ओ लाइबमा सिनि जे ओ सिरि सिटिनो जाते पंमया हायकिनो जाते तैबो आरो कुसुगो तिसाने बागै तैबो आरो लाइबमा तैबो आरो हिस्टोरिकेल खालायनि बागै जे हहम दहम खालायै पालायलाय दंमानि आव खापानि ताहु तैबो सं तिनि जतबो आं साना मोजौगो कायसा कक्तमा थुंनानि बेसेंते तिनि काबां मा तिब्रासरक ओ तिनि जे आसायमानि साल ओ यक्सामानि साल फायमान जायगिया आव नरक आबायकेता तंलायदि नरक जतबो फायै सिनि जे ओ आमानि ककबरक कंनो तैबो कुसुगो तिसाने नांगो तैबो सिनि हिस्टोरिकेल तैबो लाइबो मागो जों तिसागनि नांगो जों अब सिनि जे पलिटिक्स खायनायरनि बिसिंतै सबा खायमानि बिसिंतै जों ओ जे सिनि आमानि कंनो जों मानमानि आबनो नरक पंनानि आबो कुनु ककरै तापकदि जों बिसियो वाइसा जों मुइतु मानो बिसियो वाइसा जों तंथं मानो आबायकेबो थांनाय बिसि हायकेबो ताक्लानि 2025 19 तारिख जानुवारि तिनिनि तालो बेलायखे सिनि तिब्रासरनि बाय यक्सामानि साल फादि जों तैबो